উঠি কিনে বেগটো মাৰণ বেৰ হৈছে আৰু এখন গাড়ীত মই নাখায় মই কৈছো ওচৰতে লাহে লাহে নিয়া চাংচাৰি সোমালো তাতে ক'লা কি ভাই এইটো বেছি ডাঙৰ কাম নহয় 500 টকা মোৰ পিছে 1000 টকা সিহঁতক লাগে 5000 সেনেকে দিছে এতিয়া কালি পুৱা 10টা বজাত নিবা দিছি Stop. Kod. Oh. Mới bút. Nó có đây này nè. Ekma, derma, derma. Sudah kira. Kuna kuma tu dah. Negale tu. Sangsari kisu bidon ko dikit sutai. Lokal lewat ni ni. Kau balut jalan garis ki rikshaw. Jangan thapa le like mana nak. Sangsari hoy, enak ya ahi. Yang pakor kolat lo boleh ada kan ni. Entah kalau bisa. Ada namanya habitat. Pele dan tercai kau semua ni. Kilaman kisu. Kilaman tu kalau kisu tak. Like, over like. Setelah coba nuker like bina lagi kan? Karena buatku nusna kalang gimana sih? Tuh itu nazari. Dia badan neng thank you. Ma menjakiran, hei, bawa orang kabulibut. Bujar dong. Abang mana beda? Entah ni humbai. Incar ko. Pucing sal tiap game over ni dah sudah aku game over ni. Kalau dah sudah tapi ada game over ni. Kondo ko thar rumah sabu hello nani sal tiap aku itu mini tu. Dede like aku kerja dapat ulang sebelum like aku. Orang sahaja min delay. Laga like dan dari sahaja. Kamu like dan muncul sih. Ya kita ber. Nanti ni pasnya. Enci nama. Ada kamu. Forum thale. Butera. Pere pilawa ni sang. Kan ini dah ke. Kena karena masuk rel ini kau, manis muda rel. Full enjoy, tu full enjoy. Gosong hinjau ke lagan la lais lagan la ya nena boru masa tak nama mulai bu putur nam mere mulai mana mulai nggak try English mere nama ini lagi, ini disebut apa? Boleh nak mandi dekat aku dah menung. Itu di pumpe upload karberan pakai like ke alas ni, berat terbiak. Putur, oh, putur. Subscribe kamu ni terus mana? File kau.
मुस्लिमसो खोमालै ना माबानि फ्रम आफ्रिकानसो होनना बुंदों ना आफ्रिकाननि दुबाइयाव गिदिंनो थांदोंमोन आरो मानसिया न दा आब' रमासा मिनिदों बै सालथाया मा होनदों थोद दलै आं खामानि मावदों दे सालथे दे नोंखौ नाखै र' ओइ जा माबाखौसो एन्थ'नि फंबायसो होनदां इन्ड'नेसियानि आदसा इन्ड'नेसियानि इन्ड'नेसियानि आरोना एक सेकेन्ड আগৰ মছলাই খুৱাই না আংখো अननानै लाइक होग्रोनानै सामनांगौलै बयबो खुब मा खबर होनदों बयबो लाइकखौ हो बयबो अनलायनांगौ दस्राफोरनि माबायाव लाइकआनो 100 150 200 जायो आंनियाव मा सैयाबा सैया होनना केटेगरि चेन्ज खालामसै आं नोंसोर जुदि सैयाब्ला बुंखा माने बेलेग भिडिअ लाबोनोसै आं ब्लगिं बायदिसिना जानाय लोंनाय खिनाय हासुनायनि जागोन दा गाइसमोन 18 जन दं 18 जना रिप्लाय हरलाय आंनि सोंनायनि फिननायखौ हरलाय 21 जना नोंथांमोना जुदि पलिटिकेल निउस आंनिफ्राय खोनासंनो बायोबा ब्लगिं भिडिअ लाबोनोसै आं जागोन ना बयबो रिप्लाय मानोना नोंसोर आंखौ पलिटिकेल निउसनि भिडिअ लाबोबाय थाग्राखाय मोजां मोना आरोना लाइकखौलाय मा खालामनो नङाथाय माथोब्रा मा खालामनो আজিলে কালি কে লিব জমা হবে না না গাড়িগান তো চালা আমি বিয়ান সামনে খাই জয় রাস্তা কাটি দিন কাটি গামলে না না গাড়িগান কি রাখে রোজ যদি কালি মই তোমার গাড়িগান লেবা আর তুমি কি আল্লাহ লাগবে বেরাই ফেলা আঙ্গু দাবছে आं रमान से हाबसे भिडिअ लाबोगोन मा होनखो आं रमान से हाबसे भिडिअ लाबोगोन बुजायसां नों भाइरेल खालामना हो फार्स्टनिखौनो बुजायाखै आं रमान से हाबसे भिडिअ लाबोगोन बे फार्स्टनिखौ बुजायाखै आं नोंहा भाइरेल खालामना होनायसो मोजां मोनथारो आरो ना एथ' जावजानोसै फैनो आंजों फंबायजोंनो ओरैबायदि जावगोन आं नोंखौ आब' बार बुंबाय थागोन आङो फंसे खोथानो मा मोनखो बे आब' रमासा मा मोनखो थङालि बाङालिनो होनलाय मोनसै आं जायाफ्रा मानो लाजियासै नोङो फंबाय थानानैबो आं थानानैबो लेथारसै आरो नोंनि फंबाय आं थानानैबो लेथारसै आदा हाबसे सोरनि भिडिअ लाबोगोन मा हाबसेब्रा बेखौ बुजियाखै आं बेखौ बुजिबावसै आं
ফটো মারবে দিছি रायलायनाय खोनासंहरजाय डाबल कन्टेन्ट सोलिगासिनो आंना বিশ্ব পাওয়ার আছে আৰু এতিয়া কোনোবা পইচা ৰাতি খাইও আছে ধৰি ফটো মাৰি फरेनियारफोरनि मार्केट दं बेयाव जा गोसोम मासे फैयो बिसोरदो भिडिअ लागोन आं आच्छा आच्छा बिदिसो दे जागोन दे 1 सेकेन्ड जागोन दे आब' रमास सासे गोसोम हौवा नाय ना मा होनो जानुवारि ना भिडिअ बानायगोन आं र'नो दे जागोन दे आब' नोंनो कमेन्ट खालामबाय थादोलै रावबो खालामा बेयाव माने सिआइडि गोजासो बेयाव साबैसे दं सिआइडिफोर गोजा थारमाने कुक इटिं साल्टिफोर गोलैगोन आरो साइडआव खामानि मावदों होनदों ओमफ्राय बाद बाखि गासिबो सिआइडि डिप एडिटिं हेल' होनो हेल' डिप एडिटिं ब्र' वेलकाम मस्ट वेलकाम प्लिज कमेन्ट दाना सिआइडि होननाय लोगो लोगो खारजोबदों মুড়ি বজারে তেল দি আছে তেল দিছি জালনা দিছি বাজারে খাই লৈ গেলা আমার কাছে তেল দিছি 10 টাকা করে আনিমাস কি নাম তো তোমার ভালো কি খার কাই দিছি না আনিমাস आंना साला खाबो भिडिअ भाइरेल भिडिअ भाइरेल जानायखौ बाद दोन आब' माबा फैगासिनो दङ नुखाबाय दा इउटुबावनो जा वाइटि स्टुडिअ'आवनो जा ओमफ्राय मनिराम बर' फैदो जा एन्टि आं इलिजा आच्छा आच्छा इलिजार ना साब दंखायो थेंक इउ मस्ट वेलकाम इलिजा नाय एबार हले भाइरेल खालाम खागोन आंनो दे आब' दे खालामनांगौलै ना आं मोनसे खोथाखौ बुंनि दै जायफ्रा मोजां भाइरेल खालामो बेफोर मालाबाबो ग्र' जाया दे जाय गाज्रि भाइरेल जानाय बिसोरजों बिराद मानसि थायो सापर्टबो थायो नोंसोरो मोनसे खोथायाव बुंनो थाङोब्ला आं नामखौ डाइरेक्ट लाला दङ आरोना सासे दङ ओरैबायदि मिथिजोबो बेखौ माने भाइरेल जानाय होननानै हौवा गारनाय मा गारनाय बेजोंसो फुरा सापर्ट माने ना थाम्बनेल होयो ना मा होयो थाम्बनेलाबो जेबो लिरनाय गैया बेनावसो ओरैबायदि सापर्ट होगोन ना मानसिफ्रा ओरैनो खुगायावल' सायावल' गाज्रि भाइरेल मानो होदों होननानै बुंहरो दे कमेन्टआव खिन्थु बे मानसिया जाय नोंनो बेफोरबायदि कमेन्ट हरग्राना बे मानसिया गाज्रि भिडिअ नायग्राखा बेखौ हले बयबो गोसोआव लाखा
ডিপ এডিটিং কি খবর মোৰ ভাল ডিপ এডিটিং তোমাৰ কি খবৰ ভাল না বেয়া কওকচোন গোসম বান্দানা নাইনা नमस्ते दे सोर भाइरेल जाखो आसोलनो भाइरेल जायाखै आब' रमासा भाइरेल जानोसैनो आरो रावजोंबो भिडिअ नायजाथारला नालाय बै रमास लिरनाया आब'आ ओमफ्राय माने मानसिफ्रा ओरैबायदि नालाय मोजां भिडिअखौ नायखाया लाइकबो होआ दानो नाय आंनाव 15 मिनिट जाबाय दहाय 27 जन 28 जन मानसि फैनानै थांबाय 27 जन 28 जन फैनानै थांबाय लाइकआ नायब्रा नोंसोरो नुदों दा थारमाने मोजां मोना लाइकआव मिथियो लाइकआव 100आव 110% फोरमान सोर मोजां मोनो सोर मोजां मोना मानसिफोर लाइकआवसो मानसिखौ देखायनांगौमोन सोर आंखौ लाइक होखो ने जा ब्लेक खबरा फंबाय आंखो लागाव फाग्लिनो रमासा ब्लेक आं लाइकआव मोजां मिथियो दा जों पलिटिकेलनि बागै भिडिअ लाबोग्रा नालाय सोरखौबा रायग्रा सोरखौबा जावग्रा नालाय भिडिअखौ सैया माने आंनि चेनेलनि जायगायाव गाबोन समफोर खनथामसोल' आंनि हिन्जावाव भिडिअ लाबोलाय ओरैबायदि लाइक फैगोन मिथियो ना लाइभआवबो आंनि हिन्जावखौल' फैनो हो कन्टेन्टआवबो आंनि हिन्जावखौ फैनो हो लाइक आरो लाइक फैगोन धेमालि नङा जोंनि मानसिफ्रा दा इनसाल्ट खालामनायबो जायो मोनसे खोथायाव बुंनो थांबा जोङो जाथिखौनो बुंना लानायबो जायो ने खिन्थु गुबुन जाथियासो बुजियाबाबो बुजिया सोमजिया लाइक होनानै थाबावो जोंनि बर'आ बर'नि चेनेलफोरखौ सापर्ट होआ थुलुंगा होआ एसे गोरोन्थि मोनबानो रायनाय जावनाय बुंनाय नै होरो दे गोरोन्थिखौथ' मा बुंबावनो गोरोन्थियाव रायबावासो बुंबावासो जोंनि बर'फ्रा गोरोन्थि खालामग्रानोसो सापर्ट दङ खिन्थु गोरोन्थिखौ नोंना ओरैबायदियाव गोरोन्थि जाबाय नामा होनग्रानोसो माने गाज्रि जायो मानसिफ्रा आंनि भिडिअ रावबो नाया बेनिखायनो गोसोम मानसिदो भाइरेल जागोन आं दे आब' दे जाना हो जानांगौसो ना मा होनो जा ब्लेक फंबाय थांखो ना माखो र' नामा ini बे बाय दे औ दे आब' दे लागाव हामा नांगौबा बर' गोसोमजों भाइरेल जानो नोंनाथ' नंगौलैना फंबाय बाथ्रायाबो सैथोआनो बर'फोरजोंनो गोसोम जा आरोना ब्लेक नोंबो ब्लेक खब्राखौ लाबाय नामा हा येस होनदो जा ब्लेक खुंग्राया
लागायदों र' होनो आदसा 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 लागायदोंसो फंबाया আমাৰ কপাল চাওঁ কিমান ভাই যদি मा बबे मोनसेखौ लागायखो আমাৰ কাপোৰ চাপোৰ সলাইছি गिसि তাকে सिनायखौ ना सियिखौ फंबाय बर'फोरजों भाइरेल जायानो बर'फोरजों भाइरेल जायानो जा बर'सा নিজে কথা কৈছে মোৰ কথাটো কৈছে আরে ভাত পর্যন্ত খাওয়া কথা কৈছে তুই না খাবি কি জানে আও মানে জানে জমা আৰু তাক কৈছে ই ঘুৰিয়া কৈছে কি কৈছে দাদা আপোনাক কিমান টকা দিব লাগিব কৈছে কৈছে মামা একটা কোন খালি যাওয়ার দিনে lek kena minde সেটা আজি গেছো ঘুরিয়া মানে ono borosa ini দিনে বেশি টাকা কৈছে মারো যাও ও কতি ভুলা বানি গাড়ি হোক জেসি থেকে গাড়ি দাম পাকে জমি না কোন নাই এই মেন গাড়ি বা কোম্পানি দুনিয়া গাড়ি তাকে ফোন মারি বলে যাও ইয়ালো মোটর লই যাও লই গেল মোটর হলে মাছ এটা মাছটা গুণমান rode yang mokan tak mas rode এই dise মাল গুণা দেখলে কি না গে তুই কথা করি যা laika montam jabai ओमफ्राय हेपिनि उनाव भटआ जाहैबाय 16 आव मोनथामा इएस आव थुदों बा बाद बाखिया गासिबो न'आव थुदों आरो আমি সাইকেল করে এটা খাই কুকুরে খাই या कसे गुबुन अनो रोंलै बर'फोर बायदि अनो रोङालै बर'फोर बायदि होनदों औ नंगौ नंनायाथ' फंबाय बाथ्रा सैथोआनो जिबोआबो जि गिदिरखा ब्लेक कब्रा हा होनदों आदसा जिबौआ आदसा औ ब्लेक कब्रायालाय गिदिर जानांगोन ना किं कब्रा ब्लेक कब्रा नङा होमबा Itu tadi ku di tempat silakan eh lu ya hello আরে দুবিয়া বলি বস ya lu apa tuh kamu kata aboro masa ono lu lu ya lu eh dah sudah dah kalau oh dinda udah onon Maja blek फंबाय मा होनदों हामालै माखौ नायो नोंलाय नोंगौथ' आरोना नागे माय कति दिन तो जालालै बेसा बर' मासा बैसोआसो बारग'लांजोबसै ना आब' दाबो गुमैखौनो मोना आं नायनो हानायखौ लागोनलाय ब्रा आब' आं गुमै सासे नायना होनोसैमोन লোকাল মানে ভিতর দেওয়া বেশি না লাগে পাতলা পাতলা করো লোকাল মানে ভিতর দেওয়া বেশি না লাগে জেনে ফোন করতে Orang manusia লোকাল মানে বেশি आं नायोनो माखौ नायोब्रा ए बे खबरा बुंनायखौ आरोना একটু ডাইরেকশন দে ওই ডিউটি অপশন করবে কিছু Aji gimana kosta ko दे नामाय होनदों औ नामायनोसै আটা বানি দিছি फिसा साब्रै साबा गोनांबाबो जागोन आब' ना जानाय नङा তার মাটি যাতে আছে তার মাটি দিছি যাতে 55 বিঘা 55 মাটি দিছি জি করে রাখা ভালো তো দাম মতো তার নিজের মাটি দিছি फिसाला सानै फिसाजो सानै गोनांखौ नायनोसैब्रा आं जाबा आं हाबा जाबा हले खामानि मावदा हले मा होनखोब्रा बुजासै आब' जागोन साबाबाबो आदसा दे ओंखाम थफ्ला नागिर आदा होनदों औ फंबाय औ
सोर मिस्कुल हरगुलायखोलै गोदाव सोरावलाय सुमित्रा नानि गाइस मान आं लाइभखौ दोनथ'नोसै दै अनानै दुखु दामोन जा बिनानाव फन खालामदों माबा मोनसे खामानि दं खोमा ओरैनो जानला मोनला फन खालामा बियो एसे बहाबा बाहेरायाव थांगोन ना मागोन होननाय खोनादोंमोन आं गिदिंनो ओंखायनो फन खालामदों आं आब' आरो जा ब्लेक फंबाय न'नि खामानि मावनो बादि आচ্ছা आচ্ছা थेंक इउ सो माच फर वाचिं दे आब' ब्लेक फंबाय এনে মাতি নি হেডি সেন্টার গভর্নমেন্ট করবা নরে এখন নেতা গলকু হেরিজনে গলকু बाय बाय औ दे फंबाय दे नोंसोर ल'खा नालाय खमाय होग्राना आं बायलाखाबाय डाइरेक्ट दानखाबाय दे फंबाय आरो आब' दुखु दा मोनसै ক্ষতি করে রাখিস না মেডিকেল 6 মাস কন্টিনিউ